खुलुमबाय आं फनिता बर' बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 आव आं फार्स्ट भट राउन्डनि थाखाय सिलेक्ट जादों। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं उननि राउन्डआव बादायनो खाबु मोनगोन। प्लिज आंनो भट होनानै आंखौ उननि राउन्डआव बादायनो खाबु होदो। आंनि कड नाम्बारा जाबाय F003। प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 20 फेब्रुवारि 2001 सुनिबारखालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो। बुंफिनदों 20 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबारखालि मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा। नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय। गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर। दायो जों खावलायनोसै मिस फमिता बर' रायजो राजाफोरखौ आखाइ खबनानै बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। मिस फमिता बर'। गोबां मोजां मोसानाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ। जोबोद मोजां मोसाबाय फमिता बर'। दहायनि ड्रेसिंआबो गोबां बिनोमोन ना? बेथ' नङा दहाय दख'नासो गानदोंमोन ना? खिन्थु नङा दहायनियाबो डिजाइना गोदोना माबानिया नैबेनिया खर'निया नङा होमबा? दाबो जोंदामा दाबो ब्राइट। बाप ड्रेसिंआव बियो डेन्जार जाबाय बायदि मोनबाय आं। आखाइ खबना होफिननो थाखाय खेबसे। गोबां मोजां। जिखुनु हक दायो बिथांनि डान्सनि कमेन्ट्सखौ जोंहा जाजेसफ्रासो होगोन नङाबा बेसेबांखिनि मोजां। सोर फैफादों? आरो नोंथांजों सोर फैफादों? मा पापा बहा दं
नोंसोर सानैया आङो गोसो गोरबोजों खावलायो मोजां खनथारो माथो बेलाय मा पापा अन्नानै नोंथांमोना प्लिज स्टेजआव फैफादो फमिता बर'जों Ladies and gentlemen, please आखाइ खबनानै बरायदो फमिता बर'नि बिमा बिफाखौ Cutie बिनानाव नामा वाव वाह मा नाम बिनि नामा मिता स' दायो आदै मादै नोंथांमोननिफ्राय जों मोनथिनो लुबैगोन जे नोंथांनि फिसाजोखौ बेसेबांखिनि माब्रै बेसेबांसिम लाबोनो हाखो एसेबां साखा फारायै आरो बेसेबां समनिफ्राय बिथाङा मोसानायखौ जागायजेनदोंमोन बिनि एसे सुंद'यै नोंथांनिफ्राय जों मोनथिनो लुबैबाय मोनसे गेदेर माबायाव फैफेराखैमोन ओरैनो नाजायो आरो फिसा जेनेबा फुजा माबा मोनसे माबायाव बेबायदियाव प्रग्रामाव गोबां थांबाय गोबां मोनदोंबो बेबायदि गेदेर प्रग्राम गाफेराखैमोन जोङो बेनो फार्स्ट जोंनिया जों जोबोद गोजोननाय मोनदों ओंखायनो आखाइ खबना हो बयबो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय मादैया माबाफोर बुंनो नामा आदसा थ' जोङो गोबां गोसो गोरबोजों फमिता बर'नि बिमा आरो बिफा बेखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय दायो मोसानायनि खेथ्रआव बिथाङा फमितानि सायावहाय बाथ्रा बुंबाय नोंथांमोना बबेनि बेखौ एसे बुंनानै होयोबा मोजां जागौमोन नामा जों बाक्सानिनो सिमला बरपाम होननायनि बेनिफ्राय फैदों जोङो गोजोननाय थाबाय बाक्सानिफ्राय फैदोंना जारुफुंनि समाव बयबो आखाइ खबनानै हो बयबो रंजाफा बयबो मोसाफा प्लिज आखाइ खबना हो लेडिज एन्ड जेन्टलमेन फमिता बर'नि जोंहा बिमा बिफा आदै मादैमोनखौ स्टेजआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बे गथ'आ बिसोर ओरै फैनाय नोङो ओरै फैनाय नानि बिब'नि खिथु थाथारदों एखेबारे नों मोसानो रोङोना रोङा बे मोसानो रोङानो होमबा बेखौ बिमा बिफाजों हगारथारनोसै होमबालाय एखेबारे बे मोसानो रोङा नालाय थांखादोंसै स' थेंक इउ आदै मादै नोंथांमोना जे गावनि गथ'फोरखौ सापर्ट खालामदों बेबायदि बयबो सापर्ट खालामथों आरो बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय स' लेडिज एन्ड जेन्टलमेन प्लिज आखाइ खबनानै होदो जोंहा फमिता बर'नि बिमा बिफाखौ स' दायो जोङो जाजेसफोरनिफ्राय मोनथिनो लुबैनोसै जे फमिता बर'नि मोसानायनि सायावहाय माखासे कमेन्टफोरखौ जे बिथांनि मोसानाया बेसेबांखिनि मोजां जादों दहायथ' ड्रेसिं क'डआवहाय एक्सट्रा मार्क आरजिनो हाबावबाय दायो ड्रेसिं क'डआव माबायदि मार्क आरजिनो हायो बा मोसानायनि सायावहाय स' आइ वुड लाइक टु गो फार्स्ट मेडाम खुलुमबाय मेम खुलुमबाय मा कमेन्ट होबावनो बलिउडनि एक्ट्रेस बायदिसो मोनबाय आङो गुना मेडाम थेंक इउ गेटआपखौ आरो एक्सप्रेसन बिराद समायना नुखादों मोसानाया एबारनि आरो साबसिन जादों दहायनिख्रुइ बासिनो जेबो मोनथ'वासै आङो थेंक इउ स' माच अल द बेस्ट थेंक इउ मेडाम दानाबा जों थांनोसै माइकेल सारनिसिम Hello. खुलुमबाय सार Kulumbai. It was a good performance, very gracefully done, very clean. Costume koto मोजां dress बायना होगासिनो माथो. It was very nice. Get up मोजां मेडामा जेरै बुंदों बेनो. And I was listening to your groove, the music sing. So
थाल लायो जों माने फिसा फिसा डिटेल्सखौ स' इट वाज अ भेरि गुड क्लिन डान्स भेरि ग्रेसफुलि डान आंथ' होनखादों नोंहा ब्राइट फिउचार दं एटलिस्ट फिल्म लाइनाव बुहुत माने ब्राइट फिउचार दं उनाव देरलांबा आरोखि एक्ट्रेस जानो हागोन आरो बेखौ नुहुरखानाय आरो बुंखाबाय एसे माने जों डिरेक्टर हिसाबै जों मिथियो फट'जेनिक चेहराया माखौ होनो जेला बे भिडिअ रिलिज जागोन नायबानो जाबाय माने you have that quality so anyways very good dance and hope for the best in the coming competitions. Thank you sir. All right. Thank you सारनिसिम गोजोननाय थाबाय दायो जों थांगोन देंखो सार. Hello Fhanita. खुलुमबाय sir. First of all I like to appreciate your costume. Thank you sir. Today's show your costume is the best I'd like to say. Thank you. नोंनियानो साबसिन दिनैनि श'आव जिबायदि गाननाय जोमनाय जोबोद समायदों बट मोननैबो मेथाइआवनो Thank you sir. जोबोद मोजां जादों आरो मोसानायाबो क्लिन आरो एक्सप्रेसना मोजां आरो नोंनि जि एनार्जि बेबो थिगानो दं आरो नों साबसिन इमप्रुभ खालामनो हागोन you try hard okay Thank you sir. best of Thank you sir. So Thank you so much Fhanita Boro. Please आंनो भट हो आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 20 फेब्रुवारि 2001 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो बुंफिनदों 20 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर